मा ब्लाड ग्रुपनि गथ'फोरा मेथ्सआव जिनियास जायो? सासे मानसिखौ खर'आ एबा खर'नि मेलेमा मस्ट जिनियास खालामो। बेजोंनो लोगोसे थैया एबा नोंनि थैयाबो बाहागो दङ। नोङो जेखि बिथिङावनो आखा फाखा जाया मानो, बेखौ नोंनि खर'नि मेलेमा खालामो बे नङा, नाथाय नोंनि ब्लाड ग्रुपआसो बेखौ थि खालामो। नोंनियाव थानाय जिनआसो बे गुनखौ लाना फैयो। बेबायदिनो मोनसे ब्लाड ग्रुप जायहा नोंखौ सानखान्थियाव एबा मेथ्सआव गुबुननिख्रुइ कम्पिउटार बादि स्पिड आरो जिनियास खालामो। साइन्टिफिक आमेरिकान मेगाजिनाव लिरनाय रिसार्चआव जापाननि प्रफेसार टके फुरुकावाया मोनथिहोदों दि मोनसे ब्लाड ग्रुपनि गथ'फोरा सानखान्थियाव एबा मेथ्सआव बांद्राय स्पिड एबा आखा फाखासिन जायो। प्रफेसार टकेनि बादिब्ला ए-बी प्लास ब्लाड ग्रुपनि सुबुंफोरा मेथ्सआव जोबोद आखा फाखा जायो आरो केलकुलेटिभ जायो। ए-बी प्लास ब्लाड ग्रुपनि सुबुंफोरनि खर' मेलेमाव मायाबा मोनसे सोंलुनि फिननाय जाखांबाय थायो, जायनि थाखाय बिसोरनि मेथ्सआ जोबोद मोजां जायो। ए-बी प्लास ब्लाड ग्रुपनि सुबुंफोरा मेथ माइन्ड जानायनि थाखाय गासै बिथिङावनो गोख्रै केलकुलेट खालामनो हायो, मानोना बिसोरनि खर' मेलेमा गोख्रै खामानि मावो। ए-बी प्लास ब्लाड ग्रुपनि सुबुंफोरा सोमोनां, बुद्धि गोरों, सानखांनो हानाय, बिजिरनो हानाय, गोरोबलाय होनो हानाय, एसेयावनो हमदांनानै बुजिनो हानाय, मावसोमनो हानाय, बानाय गैयै, गुबुनखौ मिनिहोनो हानाय जायो। आरोबाव साइन्स रिसार्चनि बायदिब्ला ए-बी प्लास ब्लाड ग्रुप बादिनो अ प्लास ब्लाड ग्रुपनि सुबुंफोराबो बेबादिनो जायो।